हेलौ लोगो नोंथांमोन दिनै जोंहा आफाया गंसे सेना मासे जोबोद गिदिर खुसिया नांदों होननानै बुंदोंमोन नाथाय बिनि फिथाइया मा नुजाखौ गसंलायनाय जोबोद गिथावना बाज्ल'लायनानै आफायाबो गिबां गिसां खालामदों सेनिफ्राय ओंखार जागासिनो नै लोगोफोर जोबजासिम नायलांदो नै नायदो लोगोफोर सेननिफ्राय ओंखारबाय जिनिसा नै नायदो माबोरै ओंखारबोदों वा माब्रै बाज्ल'दों आयु जोबोद गिथावना माब्रै गसंलाबायदों आयु माब्रै बाज्ल'दों होन दा नायदो दे लोगो नोंथांमोन माबोरै जिनिसा गसंदों बिब्दिनो दसे सम थिया जानानै गसंदोंमोन नै जिनिसा माब्रै बाज्ल' खारलांदों होनै नायदो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जायफोरा आंनि बे चेनेलावहाय गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो थुब्रेनानै हो जाहाथे बिब्दिनो मोजां भिडिअ गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना सिगां नुजाहैयो मा जिनिसमोन बियो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो।